दिनै बेलाय नखा खामजा जोंनि खरकसा दाखुकजु शान्ति बाजारनि जे नरबो किसुखन आगे ससियेल मिडियायाव नुखाना जे बलंआव मैया फायना थाङै गंनि आक्रमण बायबा हायाखैबा गंनि उनाव हगारनानै बा जानानै थाङैनाय जेबाबो बिनि अबस्था नगै फायखा आं बेलाय मखलै मुक्ति खालायनानै खाबाय दुखुबो नांखा आबाहायखाय जोंनि बर'नि दिनै जे मैया फायना थाङै माहाय अबस्था रखमै दङ दिनै मकल जे कायनि दं माने कायनिसो मकल करिखा यागु कायसा एकदम अलरेडि थांजां हरनि मानो जन नायथ'जा ओमफ्राय जों माहाय बियाला दंथ'थैबो माहाय दसाव आइफानाव आबान बिसिंथै जों जोंनि जिहेतु जीवन दङ बा जाना बागै जों जीवन संग्राबो मा खायो ओमफ्राय आं दाबो लुखरमामोन कयनाय जे बर'नाव जे मानसियां दं जथन आं जे मानबिक हिसाबै फाइभ बनत चुबाना अंश केवबा रांखौसे बाय हायाखाबा जारा रांखौसे रेमे एकाबा बन बिनि मुताय रमा प्रार्थना खायनायपानो ईश्वरनो प्रार्थना खायपानो बन चुबाना अंश बिनि जे सिरियास कन्डिशन नगै आं बेलाय खा खामजाक जे माहाय दिनै ताबुक सुख दिनै रग माहायके गंनिया बाय आक्रमण खायजागै बलंआव निजे जान थैथै थैथै जिबि हा खामनोखौ नाय दं ताबो आमनो आंनाव कबकनाय नरक जे मानसिया बन चुबादि फायसुबा फायबायदि हायाखाबा नगद दं किसु बिनि बागै प्रार्थना खायदि आं जे खबर नामा मते बिनि जेरावबो चिकिन को अबयस्स खाय आबनो नरक आं कबकनाय आरते जों सरकारनि तरफ फैते जे चुबाय मानसिया बन चुबानाय आं फ्रि ट्राइबेल वेलफेयार डाइरेक्टर बक्साखा खाना बरनो आं बर'नि फट' बा हायाखाबा जे डकुमेन्टस उखलाङै साबमिट खायनाय बरं गार्जेन उखलाङैनो आं जे सरकारि प्रशासनिक भाबे যতটুক जों चुबाय मानाय हायाखाबा जोंनि पार्टिनि थाखाय जेसे चुबाय मानाय जों चुबाय दिनै बर'नो दाबो आबनि संग्राव खबर नायमोन अराबो बर'नि आत्मीय स्वजन दङ जिहेतु गथना बर'बो दङ माथो